दिनै जाहैबाय जोंना सेकेन्ड डे शुट जि मोजां गामियाव फैदों हनै हाजो सेराव ओमफ्राय बिथिंजाय फुजिनि मेकआप लिंगानि मेकआप आगै सोरां ओमफ्राय नै जाहैबायलै लोगोफोर समाय खालाया ओरैबायदि फुंबाय आरो हामफिनाबाथाय शुट खालामथ'नो हानाय नंला आरो हा नायदो लोगोफोर दे लिंगानि बन सिननाय लोगोफोर नाय रोंखाया नायदो समायदोंना लोगोफोरनि हा नै ओइ नै जि मोजां मोजां न' दङ राभाफोरनि गामि जि मोजां नै बिसोरो बर'सो रायज्लायजोबबावो नै दे खनसे रायज्लायबावलाय बर' एकदम बर'आनोखा आरो खिन्थु राभा ना नुवाखै सोर राभा होनगोन दे रायज्लायनायानो बर' माने गामिनि लकेसन लाव फिथाइबो जि थायनानै दङ नैथिंबो मोजां मासि मोजां सायख'नो दायो जोङो फुजिमोनहानि आबैनि न'आव सौफैबाय बेनो जाहैबाय फुजिनि बाबानि न' ओमफ्राय बे बिहामजो नामा आदैनि आदैनि बिहामजो नै सानि मादैखौबो देखायगोन र' ओमफ्राय नै बिराद हालदै नै हालदै फोरानदों लोगोफोर ओमफ्राय नै मालाय गामसाबो दादों लकेल गामसा नांगौबा फुजिनावहाय बिहरदो लोगोफोर ओमफ्राय गोथांबावसो जि मोजां ओमफ्राय बेयाव फुदला नुदों भिडिअआवहाय नै देखायबावनोसै आं बिसोर मादैखौबो देखायगोन आङो र' लोगोफोर बेयाव मा लुबाय थादों बाथरुम लुदोंनो मालाय नै फाखा रोगागासिनो नै बिथिं मालाय बाथरुम गोदान लुगासिनो नै मादैया बेनो ना मादै फुजिनि मादैया बेनो नै सुन्दुरिथार मालाय मादैया जि मोजांखाहाय दंफां लाइफांफोरा नै गय फाथैफोराबो नालेंखरफोराबो हा बांगालपारा जोंनि बांगालपारा आंगो गामियावनो जोनोम जानाय नोङो ना बेयाव जायाखै अ इयावनो जादों नै मादैया होनदों इयावनो जोनोम जानाय सिख्ला जानानैसो टाउनाव थाहैदों ना बाबु सना नैबे सोरहानि न' नैबे न'आ सोरहानि फुजि नैबे न'आ सोरहानि नैबे अ ओमफ्राय नैबे मुदुफुल फिथाइ थाइसिना दं मालाय नै लामाफोराबो मोजांथार ओरै नै फाक्का लामा बेनिफ्रायनो हाइवे बादि बिराद मोजां इस नै एक्टरा माखौबा मिन्थियैखाय सोंदोंरा एक्टर हेन्डसाम नै हालदै सनाफोर लकेल हालदै मोनगोन बिसिनाव पियर बुस्थु मोनजागोन लकेल थावबो मोनो सान्दुंआबो दिनै एसे मोजां बबाथ'बो मोसादों नै दे तोबा बरिया हायो माथो नोंसोरो जादोंहाय नै मालाय बैग्रि जादोंनो ओमफ्राय एक्ट्रिसनो आब'आ जि दानाय लागासिनो जि दादो नोंहा जों जाबाय थाथ'नोसै दे माबायदि जोंनि बैग्रिया सबसे गोथावसिन बे गामियाव ओमफ्राय दा मादै माला मोनोमोनलाय बे नोंसिनि नङा ना बे नोंसिनि नङा लाबोदों मादै बैग्रि मोनबा जों आलासि जाफैगोन दे ज'नो
Ini ulle ana munni hale. मोख्रायानो जानो फैयो खिन्थु बेजों हाया माने थबसिनमोन ना थावला दाना नै बिदिखौसो जानांगौ हो माबाजोंहाय संख्रि दायो जोङो दिनै लान्चबो जानाय जायाखै माने सुरा जोबनाय नङा होननानै लोगोफोर दायो साहा सिंग्रा जानोसै आरो गय मादै सना थेंक इउ दे मादै नै थेंक इउ दिनै सुट जोबगोन ना ओंखाम जाखांबा गया जानांगौ मादै सना थादो दे थेंक इउ दे था दे मादै दे Be aku pilih nanggan coba be. Aku pilih nanggan. Malah Fuji gaवनि धर्म गामियाव फैनायखाय खुसिथार नै जाबाय मोसानो हाला हालासोहाय आदै ओइ नै मालाय मादै सासेनो बेबो मादै मोजां ना बहा लायदों बेखौ मादै ए स्कुलाव खनैदों दे गाननाया गुफुरथार मादैया गुफुरथार दे फैदा जोबनायनि रंजानाय बियो फुजिनि हाबानि थैयारि खालामगासिनो नै रेडि फुजिनि हाबानि फाइनाली शुट जोबनानै जोङो न'आव फैबाय ओमफ्राय दायो जोंनो स्पेशली जाहोनो नागिरदों फुजिया बिरियानी संनानै जाहोनो नागिरदों ओमफ्राय दायो ए मटन बिरियानी सोलोंखादो सना मिथुनो संनानै जाहैनो मिथुनो जि टाइम माबायदि मोजां नै ब्लाउजार वाव ओमफ्राय नैबे मा सामब्राम एक्सट्रा एवनाय आरो ना एवनानै लाग्रोखाबाय ओरै होगोन सायाव नैबे टमेट' ओमफ्राय नैबे राइसआथ' जाखाबाय बे बे मोनबाय खावसे मोनबाय ओमफ्राय बेयाव मटनखौ संसै दायो दा नैबेखौ एवग्रोनोसै टमेट'खौ दे नै नायनानै लाखा लोगोफोर मिथुबो सफैबाय मिथुबो सफैबाय आंना डार्लिंआ आंखौ नायनो फैथारदों आंखौसो लांनो फैदों बियो ओके नाय सना जाबायना दायो फाइनाल टाचखौ वाव जि मोदोमबाय माथायो बिराद गोबाव लायो बिरियानिया 2 घन्टा 3 घन्टा लायो दे मोदोमबाय जानो लुबैबाय